गामियावसो दंफैयो दे दिनैनि भिडिअ'आ ना UPPL निसो जागोन मोनसे VCDC आवहाय सोरखौबा थाखा जाख्ल'नायनि बायदि रोखोम बुंनाय ओमफ्राय नैबे मोनसे खानाय गोलाव एसे बाथ्रा बुंनाय ना UPPL थाखा जादों माबा हेन XYZ बाथ्रा बुंनाय ना बे मानसिया ना गुबुन हारिसो दे बर' नङा ओमफ्राय ओरैबायदिखा दानिल' नङा बियो आं बिनि माखासे भिडिअ'फोरखौबो नायदों सिन्था धाराया एन्टि बर' बियो दे एन्टि बर' बिनि बाथ्रा बुंनाय बिनि आवगोल समाव ना गोबां बर' हारिखौ ओरैबायदि बर' जाथिखौ ओरैबायदि बुंदों माने जों मोनसे जायगायाव इदि थांनो हायामोन उमुक जायगायाव इदि थांनो हायामोन बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों खिन्थु दिनैहाय फिन आरोबाव बे मानसिया मा बुंबावदों UPPL बायदि रोखोम XYZ ना एसे दुखुनांथावना बे मानसिया मालाबाबो बर'नि सिन्था धाराया मोजां नङा बर'नि खोथाखौ मालाबाबो मोजां सानफेरा सोरबा UPPL आनो जा सोरबा BPF आनो जा सोरबा माबा माबिफोरानो जा ना नों बर' हारिनि खोथाखौ बियो माब्लाबाबो मोजां फारसे सानफेरनाखै आरोखि बे साननायबो नङा जुदि मोजां जुदि साननो मोनबाय बियो गुबुन सम्प्रदायाना गुबुन हारियाना एसेब्लाबो बर'नि फारसे एसेब्लाबो मोजां खोथा बाथ्राफोरखौ एसेब्लाबो ना बुङोमोन खिन्थु बिनि जाखिनि सिन्था धारा आरो ओमफ्राय बे मानसिया ना साननाया मोजां नङा अनलि गावनि बेनिफिट नङा होमबा दा बेफोरखौ माखासे UPPL नि सोद्रोमाफोरा नुयोब्ला मा सानो बेखौ आं बुंनो रोंला दुखु मोननो हागौ आंनि बाथ्रा बुंनायफोरखौ ना बेफोरबायदि UPPL आवबो गोबां माने बायदि रोखोम जाया नङा जादोंबो UPPL आ दिनैनि दिनाव मानोथो उइक जानानै दङ मानोथो एफाराब दुरबल जानानै दं प्रमद बर' सारा दिनैहाय गोबां बाथ्रा बुंनो सिगां खोथा होग्रोनानै दोनो मावफुंनो हाया थ' बेफोरखौ जुदि बुङोब्लाना ओरैबायदि रागाबो जोङो जोंनि जायफोर UPPL नि हार्डकर सोद्रोमाफोरना बिथांमोनाबो लुबैदोंमोन खिन्थु गैया साक्सेस मोजां खालामनो हायाखै जाया नङा जादों बहाबा खामानि मावा नङा मावदों आं मावद्रायाखैखौ होननानै बुङा मोनसेबो मावाखै बिदि होनोब्ला गोरोन्थि जागोन UPPL आबो बबेबा बिथिङाव खामानिखौ मोजांखौ मावदों आरो बबेबा बिथिङाव खोथा होनाय बायदि ना जे मावाखै होननानै बुंजागोन जेरैबायदि एगजामपोलाव गोबां दं होनो हाया ना सुइजारलेण्डनि बाथ्राखौ बुङो बेफोरखौ दा हाजारबार बुंजानो गोनां जानानै फैदों सोर बुंजानो गोनां दिनै प्रमद बर'आसो दिनै बेफोरबायदि बाथ्राखौ खोथा होग्रोना लानाय ना माखासे MLA फ्रा आं रायलायो मालाबा UPPL नि MLA फोरजोंबो रायलायहरो दुख सुख बा मोजां गाज्रि आरो फोरजोंबो सोरजोंबा MCLA UPPL नि बिथांमोनजोंबो सावरायो मोजां गाज्रि बेफोरबायदि आरोखि थ' सावरायनायनि गेजेराव माखासे खोथाया ओंखारलाङो गोबांनो नों जुदि सोरबा सासेनिफ्राय माखासे खोथा बाथ्रा बरननोब्लाना गोलाव सम जिरायनो मोननांगौ आरो गोलाव सम रायलायनो मोननांगौ अब्लाना UPPL नि दुरबलता बाथ्राफ्रा ओंखारलाङो उइक पइन्टफोरा ओंखारजोबलाङो आरोखि थ' जोङो नैबे सासे सोद्रोमानि माखासे बाथ्राबोथ' बुंनाय नङा UPPL खौ बायदि रोखोमनि खोथा बुंनाय जों एसे खोनासंनानै लानि